एबार खेला जागोन जोंहा दिनै नन्दिपुर प्राइमारियावहाय दिनै मोनसे जयनिं हाबाफारि लादों बे जयनिं हाबाफारियावहाय जोंनि दिनैहाय नन्दिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय इयुथफोरा दिनै 90 जन बिथांमोना दिनै इयुथफ्रा नैबे जोंनि इउपिपिएल सरकाराव अर्थात जोंनि सराइबिल समस्तिनि सिङाव थानाय बिथांमोना जोंनावहाय जयनिं जाफैदों। बिथांमोना सिगाङावथ' बिपिएफआव दंमोन आरो बिजेपिआव दंमोन, कंग्रेसआवबो दंमोन। दा बे आरोखि दा बिथांमोना जोंनि सरकारखौ मोजां मोननानै जोंनावनो जयनिं जाफैबाय। दासिमाव माबायदि साखाफारा जाखो नोंथांमोनहा? जोंहाथ' 100आव 100 गासिबो जोंनि हान्जाखौनो मोजां मोनजोबो। नोंथांमोना नुदों जेरावबो जयनिं जानाय, जेरावबो थां जेरावबो जयनिं जानाय, अर्थात जोंनि बिटिआरआवनो जयनिं प्रग्रामनि दोहौ जानानै दङ आरो दा। आंनि सोमखोर बसुमतारी। आं थांनाय बोसोर एमपि इलेक्सनावनो आं जयेन जाखादोंमोन बिपिएफआव। दा बिपिएफआव जेबो स्कप मोनैनि थाखाय दिनै आङो नैबे जोंनि केन्डिडेट जेनाखि सराइबिल ना 5 नं सराइबिल कनस्टिटिउन्सियाव आंखौहाय जेनेबा आं बिनि माबानि जानानै राजु सारनि जानानै आङो दिनै सापर्ट होनो ओंखारबोनो जों इयुथ्सफ्रा गासै दङ 30+ दङ जों दायो। बिपिएफ राजखान्थि दोलोआव माबाफोर बिबान दंमोन नामा? आंथ' बिपिएफ पार्टियाव ओरैनोब्लाबो आङो मा होनो नैबे माने जोङो वार्कार हिसाबै जों सिगाङावनो ओंखारखादोंमोन। ओमफ्राय बेवहाय माखासे बेले बेजे नुजाथिदोङो। बे नुजाथिनायाव जोङो माखासे इयुथ्सफ्रा लाइमोनफ्रा फिउचारखौ सानो नालाय बे साननायनि उल्थायै जादों आरो बिपिएफआ दा बेबायदि खामानिखौ जोंनो मावनो होनो हायाखै। बेखायनो जोङो दिनैहाय जों गावनि अन गोसोजों जोङो इउपिपिएलआव जयेन जादों। आं मालाबा बेखौ साना। आं जे खामानि जेनाखि पार्टियाव हाबदों आं सार्थ'आव आं मोनथिखाबाय जे सिगाङाव माबायदि जादों। नाथाय दानि सरकारा माने मोजांखौनो मावदों, गाज्रि नङा। आं बेखौनो हास्थायदों दि आं नैबे इयुथ्सनि जानानै आं मोजां मावलांगोन आरो आं गुबुनावबो मालाबाबो जयेन जाफिननायनि आं खुगानिफ्राय ओंखारनाय नङा। मा मुं आदार ना? आंना सोमदोन नार्जारि। गामिया? गामि रमेन्द्रपुर। सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन? सिगांथ' राजनितियाव आङो जेबो राजनितिजों लोब्बा गैथ'आ। आं लेना देना हिसाबै आं लाथ'वाखै। आङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आङो थांनाय एमपि इलेक्सनाव आङो कंग्रेसआव होना हरदों। आङो इउपिपिएल, बिजेपि, बिपिएफ जेरावबो होआ होननानै आङो जोंनि दलानो जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै होना हरदों आरो। ओमफ्राय दा जोङो मानो बेखार इन्डिपेन्डेन्ट होना हरदों होननानै जोंना केन्डिडेटआ नैबे दानि जेनाखि बिटिसि इलेक्सन, बे बिटिसि इलेक्सनाव जोंनि सराइबिल समस्तियाव जोंहा राजु सार मोजां केन्डिडेट मोनदों। बिनि जुनै जोङो बेखौ मोजां मोननानै जिखुनु बियो जोंनि मोजां गाज्रि गामिनि गासिबो समान नोजोरजों नायो हिसाबै जोङो बेखौ मोजां मोननानै दा जों जेनाखि सिगां गुबुन दोलोआवहाय भट होदों बे भटार्सफ्रा दिनै जमा जानानै जों राजु सारखौ मोजां मोननानै दिनै जगदान जाबाय आरो इउपिपिएलआव।